बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांखौ नाब्ला हानजा होनना मुं लानानै सोंखारिनाय लाइजाम होनायनि बाथ्राया समाजारि बिजोङाव समबारखालि सोराङाव फैदोंमोन। बे लाइजाम होनायनि सोमोन्दै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा खायसे बर'नि निउज पर्टेलावबो फोरमायदों। मख'जाथावदि लाइजामाव लाइजाम होग्राया नाब्ला हानजा होननानै मख'दोंब्लाबो नाथाय बारग' एनडिएफबि डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि हानजा होननानै रोखायै मख'नाय गैया। दा बाथ्राया जाबाय नाब्ला हानजा होनना बारग' एनडिएफबि एबा डिआर नाब्ला हानजानि मुं लानानै सोरबा दुथाङा फाव फान्दायनो नागिरदों नामा? बे लाइजाम होनायनि बिथिङाव दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा खौरांगिरिनि मेल हांख्रायो। बे खौरांगिरिनि मेलाव एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जानानै बाहागो लादोंमोन नायस्रां औवारी, एन दानसोरां एबा दिल रन्जन, बि बिनायसा, ओत्स अन्थाव, अफ्रि दैमारि आरो बोसोन बिथांमोना। गिबियाव आं दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि अर्थात बारग' एनडिएफबिनि जानानै मैयानि 26/2/2024 दिनावहाय मोनसे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे निउज चेनेलनि गेजेरजों मोनसे खौरां मोननाय जादों। दा बे खौरां मोननायनि गेजेरजोंनो दिनै बारग' एनडिएफबि हिसाबै जों दिनै मोनसे प्रेस मिट लादों। दा बे प्रेस मिट हाबाफारियाव बाहागो लाफैनाय खौरांगिरि फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे बे खौरां मेलखौ नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बारग' एनडिएफबिनि जानानै गिबियाव खुलुमबोनाय थाबाय। गिबियाव दिनै जों बारग' एनडिएफबिनि गोनांथार खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाबाय जे मैया जोंनि बर' हारिनि बा बर' जातिनि मोनसे गिदिरथार आफाद बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनि मुङावहाय गांसे लाइजाम पस्ट अफिसजों दैथायहरजानाय बे लाइजामावहाय बिथांखौ गाज्रि मोनसे अजद एबा गाज्रि मोनसे मेसेजनि गेजेरजों जोंनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां डिआर नाब्ला सारनि हान्जानि सानै जेरै नामा जाहैबाय बि नायथाव आरो एन गला बिथांमोननि एड्रेसाव बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम मोनसे अजद सहैनायखौ जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै जोङो जोबोद दुखु फोरमायबाय आरो जोंहा थोजासे जोङो बिथांनि सायाव गिबियावनो जोङो निमाहा बिगोरो बारग' एनडिएफबि हिसाबै जे मैयानि जिखिनि दुलाराय बर' साहित्य सभा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनिसिम जिखिनि लाइजाम हरनाय बे बिथांमोननि सानैनि जिखिनि मेसेज बे बर' साहित्य सभानि जिखिनि माखासे सिंनि बाथ्राखौ बुंनाय हिसाबै जोङो दिनै बेखौ खेंफोरथि हिसाबै होनो थाखाय जों आवगायदों। बेनो जाहैबाय जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि सायावहाय जों मोनसे तदन्त खालामनाय जादों। जे जायगायाव दिनै सानै बारग' एनडिएफबिफोरनि नाम ओंखारनाय लगे लगे जोङो दिनै गुवाहाटि कामरुप मित्र सिटिनिफ्राय लानानै आरो जाय जिल्लाखौ दिनै मुं खारिदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर आरो बाक्सा बे जिल्लानि सिङाव जेसेबांनाखि बारग' एनडिएफबिफोर दङ बिथांमोनखौ दिनै जोङो जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोनखौ लानानै महकुमानि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै नैबे बि नायथाव आरो एन गला बिथांमोनखौ दिनै जोङो नागिरदों। जे बिथांमोना जुदि बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त सारनिसिम जिखिनि एलिगेसन लाबोदों
बेखौहाय जों सिन्था खालामदों जे जोंनि बारग' एनडिबिफ्रा मालालाबो बर' साहित्य सभानि सोमोन्दै एसेबां बिथोराव हाबनानै बेबायदि बाथ्राखौ बुंनायखौ दिनै जोङो एथ' गोरलै नङा। बेनिखायनो जों मोनसे बिसास खालामदों जे बेयो मैयानि जिखिनि गयारि सारनिसिम जिखिनि लाइजाम हरनाय फोरजों दैथायहरनाय बे दैथायहरनाय हरगिरिफ्रा हयथ' जोंनि बारग' एनडिबिफोरनि नङा जानो हागौ। बियो हयथ' सेकेन्ड पार्सन बा थार्ड पार्सन मानसिबो जानो हागौ। दा बेनिखायनो आं बर' साहित्य सभानि मानोना आफादगिरि आरो नेहाथारि आरो गासैबो साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनिसिम जोङो बारग' एनडिबिनि जानानै बार बार जों रिकुवेस्ट खालामदों। जों दिनै बेखिनि हाबायाव जुदि सोरबा जुदि जरित दं मानोबा पार्सनेलि बेखौ जोङो इउनाइटेड फराम हिसाबै बा बारग' एनडिबि हिसाबै सम आरो थासारिखौ नायनानै जोङो बिथांनि सायाव गोख्रों साजा होनाय जागोन। आरो जुदि जोंनिफ्राय नागिरनानै जुदि जों बे मानसिखौ जुदि मोनाब्ला हयथ' बे सेकेन्ड पार्सन जानो हागौ। बेखौहाय जाहाथे बर' साहित्य सभानि आफादगिरिनिफ्राय लानानै गाहाय नेहाथारि बिथांमोननि टीमा जाहाथे बे मानसिखौ सं दाननानै जाहाथे बरननो हायो। बरननो हायोबा जुदि सोर बिनि सायाव बे बाथ्राखौ मानो बुंदों बेखौ जाहाथे हमनो मोनोब्ला फारि फारियै सोंनाय फिन्नायनि गेजेरजों स्पष्ट जागोन। बेखौ जोङो दिनै जोंबो फोथायनाय दङ। बेनिखायनो दिनै बर' साहित्य सभानि बाथ्राखौ दिनै एक्स एनडिबिनि मावथिफ्रा सोरबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ, सोरबा दिनै इउजि ब्रह्मखौ, सोरबा दिनै कमलाकान्त मुसाहारिखौ, सोरबा दिनै प्रमद बर'खौ लानानै एबसुनि एजेन्ट दिनै बेबायदि बाथ्राखौ लानानै दिनै एक्स एनडिबिनि बारग'फ्रा मावथिफ्रा आं बेबायदि बुंगोन आं दिनै बेखौ आसा खालामाखै। मानो होनब्ला दिनैहाय जोंनि एक्स एनडिबिफोरनि दिनैनि थासारियाव जिबायदि जोङो अनलायनायनि गेजेरजों जों ज'यै जोंनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिखौ मावनो थांबाय थानायावहाय बा इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि माखासे ज' जानानै जिबायदि दानि थासारिखौ नोजोर बोनानै जोंनि जिखिनि मोजां मोनसे परिबेसखौ नुनानै हयथ' जोंनि गेजेराव माखासे गावस्रा होफिनलायनायनि माखासे परिबेसखौ हयथ' सोरबा सेकेन्ड पार्सन मानसिफ्रा हयथ' खाबु लादोंबो जानो हागौ। बेनिखायनो आं दिनैहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जुदि सोरबाया बेखिनियाव जुदि जरित दंमारोब्ला बेवहाय जोंनि बिथांमोना थाबैनो सिखार जानांगौ। थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोरनिसिम फैनानै क्षमा बिफैनांगौ। आरो गमामायै जुदि नंथारगौब्ला बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारि सारनिसिमबो बिथाङा क्षमा बिनांगौ। आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो बर' साहित्य सभा आफादाबो जों जेसेबां नाजादों बे कालचारखौ हमनो थाखाय बर' साहित्य सभा आफादाबो नोंथांमोनाबो जिराया जासे बिथांखौ नागिरनो थाखाय नोंथांमोननि टीमनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लायाव जाहाथे बेखौ संदाननो थाखाय संगालि हगारो। बेखिनिखौ जोङो दिनैहाय बारग' एनडिबिनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो जोंनि बारग' एनडिबिनिफ्रायबो इउनाइटेड फराम एक्स एनडिबि मिरुनिफ्रायबो जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बे सानै मानसिखौ जोङो दिनै नागिरनो थाखाय जों दिनै दायथ' हरखाबाय आरो दिनै नागिरबायबो थादों। दिनै नागिरनानै मोनैनि थाखायनो दिनै जोङो गोबाव सम जायोब्ला हयथ' जोंनि गेजेराव माबा मोनसे सन्देह थानो हागोन। बेखिनिखौ मिजिंथिनायनि गेजेरजों दिनै जोङो गेजेराव फैगारनानै बे प्रेस रिलिजखौ जों होग्रोबाय। बेनिखायनो प्लिज अननानै बर' साहित्य सभा आफादजों बारग' एनडिबिफोरजों जोंहा मालालाबो सुथुर नङा। आरो बर' साहित्य सभाया बर' हारिनि बर' जातिनि राव हारिमु थैनाय थांनाय गासैबो बिथिंखौ लानानै दिनै बिथांमोना बर' हारिनि गेजेराव गिदिर दायथ'खौ लानानै दिनै रुजुनबाय थादों, दायथ'खौ लानानै खामानि मावबाय थादों। बे खेत्रआवहाय जोंहा एक्स एनडिबि हिसाबै बारग' एनडिबि हिसाबै जोंहा बेवहाय बर' साहित्य सभाखौ गाज्रि मोननानै जोंनि सोरबा सासे बिबथिया जे बेखौ बुंगोन बेनि सायावबो जोंहा इसेबां फोथायनाय गैया। बेनिखायनो आं दिनैहाय
बर' साहित्य सभानि गासैबो मिरुनिफ्राय लानानै जिल्लानिफ्राय लानानै आनसलिकनिफ्राय लानानै प्राइमारिसिम सारमोनखौहाय बा दैदेनगिरिफोरखौहाय जोंनि गेजेराव जुदि सोरबाफोर माबाफोर जुदि भुलफोर बुंफ्लांबायदोंब्ला नंमारगौ जायोब्ला जाहाथे बेनि सायावबो दिनै जोङो क्षमा बिनाय थाबाय आरो नंगौ जायोब्लाबो जोङो बेखौ उनहालागैयाव जों मा इनिसियेटिभ लानांगौ मा दायित्व लानांगौ बेखौ जों लालांनाय जागोन। बेखिनिखौ जोङो बारग' एक्स एनडिपिनिफ्राय जोङो बर' साहित्य सभा आफादनो आरो बर' रायजो राजानो बर' जाथिनि दल संगठनफोरनो जोङो दिनै बेखौनो बे प्रेस मिटनि गेजेरजों जों फोरमायहरनाय जाबाय। गिबियावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जानानै आङो गासै नायगिरि नोंथांमोननिसिम सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। थारैनो मैयानिफ्राय बा दाखालिनिफ्राय लानानै एसे दावराव दावसि सोलिबाय थादों लाइजामनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सारखौहाय जे सोंखारि हरनाय दा बिनि सायावनो मैयानिफ्राय गोबां बाथ्रा ओंखारलायदों आरो बे लाइजामनि गेजेरजों नाब्ला हान्जानि सानै मानसिनि नाम ओंखारदों। बिसोरो जाहैबाय बि नायथाव आरो एन गला होननाय। दा बिसोर सानैया एक्सुअलि एनडिपि ना मा जोङो दासिमबो रोखा नङा। बेवहाय लाइजामावहाय होनदों नाब्ला हान्जानि होननानै। दा नाब्ला हान्जानि होननानै बुङोब्ला बेयावथ' जोबोद गोरोन्थि दङ। एक्सुअलि जोङो रन्जन दैमारि सारखौहाय जों माब्लाबाबो नाब्ला होननानैबो बुङा एबा गाबज्रियाबो। जोङो बिथांखौ रेसपेक्ट होनानै आरो जोङो बेयाव गोदोनिफ्रायनो आरडि ग्रुप हिसाबैसो जों लिरबोयो। गतिके बेयाव नाब्ला हान्जा होननायनि लोगो लोगो बेयाव रन्जन दैमारि सारनि खोथाया फैदों। दा एक्सुअलि बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बिनि खोथाया फैनाङा नाब्ला हान्जा होननानै बुंदों। दा एक्सुअलि बिथांमोना सोर? बिसोरो एक्स एनडिपि नामा? बेयाव रोखा गैया। जायानो हक बिसोरो जुदि बेफोरबायदि हरदोंबा लाइजाम हरदोंब्ला बिसोरनि सायावहाय नायबिजिरनाया सोलिनांगौ आरो दिनै बिसोरो लिरहरदों जे बै हुकजिरनि खोथा बियो 1952 मायथाइनि गाहाय प्रेसिडेन्ट जेबि हागजोर बियो प्रेसिडेन्ट बियो। दा बैफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौहाय जुदि गोथौयै सालिजारि खालामनानै नायदोंब्ला आरो बिथां नीलकान्त गयारी साराबो गावनो फोरमायनानै लादों बे एक्स एनडिपि जानो हाया। मानो होननानै बुङोबा बियो गोबां खोथाखौनो गावजों थाफानाय एबा गावसोरनि मानसि बा सोरबा सासे मोनथिनाय हान्जा जागोन बेखायसो बिथांमोनखौ एटाक खालामदों। थ' जोंनि एक्स एनडिपिफ्रा दिनै बिथांनि मा स्पिच होदों हयथ' बेखौ नटिस खालामाखैबो जानो हागौ। बिथाङा तामुल बाक्सायावहाय मा प्रेस मिट होदों मा बुंदों बेखौ हयथ' जोंनि एक्स एनडिपिफ्रा नटिस खालामाखैबो जानो हागौ। दा जोंनि बर' समाजाव गोजोन थासारि सोलिबाय थानायखौ हयथ' बेले बेजे लाबोनो थाखाय माबा मोनसे कनस्पिरेसि सिङाव थानोबो हागौ। दा नैबे लाइजामनि गेजेरजोंहाय बेबायदि सोंखारिनाया जोबोद दुखुनांथाव जादों आरो दिनै नाब्ला हान्जानि होननानै बुंदों। आं गोबाव सम नाब्ला सारनिनो खामानि मावबोनाय जोंनि रन्जन दैमारि ग्रुपनिनो जों आरडि ग्रुपनिनो जों माब्लाबाबो नाब्ला हान्जानि लिरफेराखै। हयथ' सिङाव माबा मोनसे कनस्पिरेसि थानो हागौ आरो बे हयथ' एक्स एनडिपि जानो नङा। जुदि नोंथारगौबा बिसोरनि सायाव नायबिजिरनायाथ' जागोन। जों अलरेडि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जों बाक्सा डिस्ट्रिक्टखौ जोङो फोरमायहरबाय। बिथांमोनखौ नागिरनांगौ मोनोबा बिथांमोनखौ साजा होनांगौ। एसेनोसै। गोजोन्थों।